हेल' लोगोफोर, आं गोदान खन्थाइ लानानै फैलायबाय। खन्थाइनि मुं जायनि मोजां मोननाया थारना थारैनो बे सुबुङानो गावनि संसाराव आद्रा जानानै थायो। आंबो बेखौ गारबायानो दिन्थिनो। नाथाय आंहाबोथ' दुखु जायोना, मानोना आंनि फिलिंखौबो बुजिनो हानाय रावबो गैया आंजों लोगोआव। थैग्रायाथ' सानसेबाबो जेबो बाथ्रा खोनासङालाबानो थैखायो। बै समावनोथ' बेयो जेब्ला गावनि सायबो बांसिन सोरखौबा हास्थायो। आं बुंदोंमोनना, नों माब्लाबा सोलायखागोन आरो नाय, आंनि बाथ्राया थार जामारबाय। सोलायमारबायना नों, नागारलांबायना आंखौ हारसिं। आं गोजोनै थानो नाजायो, बेनिखायनो बेखौनो नाजागासिनो दं। मानोना आं मिन्थिखायोमोन आंखौ बुरखायग्रा रावबो गैयामोन।